खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स आं गासैखौबो बरायबाय बे समाव दंफैयो आङो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनाय खाथिनि माजाखालि दहेलाफारानि सासे सुबुंनाव हाग्रानि मैदेर फैनानै बिथांनि न'खौ गाख्रेबफैयो थारैनो बिथांमोननि ओनसोलाव बेबायदिनो गोबां हाग्रानि मैदेरा फैनानै न'खरफोरनि न'खर गाख्रेबनाय सुबुंफोरनि गोबां खहा खालामनाय बिथांमोना फोरमायदों थारैनो बिनि सायाव नोंथांमोननो माखासे नुथाय दिन्थिनो नागिरदों थांनाय हराव नैबेयाव हाग्रानि मैदेरा फैनानै बे न'खौ गुख्रेब खालामो बिनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्राबो मिथिगोन थारैनो बे हाग्रानि मैदेरा बबेनिफ्राय फैयो आरो बे मैदेरा सम सम फैबाय थायो होननाय खोनादों आरो बे जायगायाव फैबाय थानानै गोबां सुबुंनिबो खहा खालामदों होननानै जों मिथिनो मोनो थारैनो बे समाव नैबे न' बे मोनसे इटानि न' बे इटानि न'खौबो गाख्रेबदों आरो बेखौबो बोख्रेबनायखौ जों नुनो मोन्दों दा बे समाव नोंथांमोननो बे केमेरा पार्सन बिथांखौ नैबे समाव दिन्थिनो थाखाय खावलायदों नैबे नुनाय न' बे इटा जाबनाय बे न'खौबो थांनाय हराव बेखौबो बे हाग्रानि मैदेरा फैनानै बोफ्लङो थारैनो बे जोबोद गिख्रंथाव मोनसे जाथाय हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांमोननि न'खौ बोफ्लंलाङो दा बे न'खौल' बोफ्लंलांदों ना सुबुंनिबो खहा जादों बेखौ नोंथांमोननो दिनै माखासे बाथ्रा मिथिनो आरो थांनाय हराव जिहेतु नोंसोरनि न'खौ गाख्रेबफैदोंमोन हरनि बेसेसो सममोन आरो मैदेरा माबेसेमोन मैदेरा मासेल' बिनिफ्राय बे मासेयानो फैनानै गाराय आरो मा न'खौ ओरै गाख्रेबफैदो आरो मा ओमफ्राय बेसेसो माने एकथासो बाजिगौमोन एकथासो बाजि 12ता बिदिनो जागोन मा ओमफ्राय बे मैदेरा बबेनिफ्राय फैयो बे माने हाग्रा जंगलनिफ्राय फैयो हाग्रानिफ्राय फैयो बे फैयो ओमफ्राय एबारसो फार्स्ट ना फैबाय थाखायो बे जायगायाव फैबाय थाखायोमोन फैबाय थायो फैबाय थायोना फैबाय थायो गेजेर फैबाय थायो न'ल' सिफायलाङो बिदिनो खेथि आबादफोरबो मालाबा नस्थ' खालामलाङो नामा नस्थ' खालामो माने इबारै फैदो ओमफ्राय फैनानै बिदिनो बानायदो आरो बे ओमफ्राय माइफोर जायो फैनानै माइफोर जायो ओमफ्राय आरो माइरं मोनब्ला माइरं जायो माइरंफोरबो जायो जायो मालाबा मानसिफोरखौबो माबा खालामा नामा हेरि मोनब्ला खालामगोन बे बा जोंफोर फाले मोजां थायोना बिदिनो आरो बिसोर फैब्ला जों अलप हेरि थायो ओमफ्राय दा जिहेतु न'आथ' गाख्रेब जाबाय बिदिनो सिगांफोरबो गोबां गाख्रेबनायखौ खोनादों बे सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनो ना मोना नोंसोरो जोंफोर बर्तमान दा बेबायदि मोननाय मोनाखै आरो ना दाथ' न'आ गाख्रेबलांबाय जिहेतु न'आ गंसेल'मोन बे समाव मा खावलायगोन जिहेतु नोंथांमोना सरकारनिफ्राय माबाफोर सहाय लुगैयोना लुबैयो दाथ' जिहेतु माला न'आ गाख्रेबबाय नोंसा मा मावो ओरैनो न'आव हाजिरा मुजिरा मावो आरो खेथि एसे दं थाब्लाबो जोंनि खम दं मा खमब्लाबो अन्य हाजिरा मुजिरा मावनानै जायो ओमफ्राय जों सरकारनिफ्राय माबा मोनसे सहाय मोननो लुबैयो मा सरकारनिफ्राय मोनसे सहाय मोननो लुबैयो बे गोजोननाय थाबाय नोंथांमोना जिहेतु फोरमायबाय दुखुथिया न'खर बिथांमोना दिनै गावसिनि दुखुखौ फोरमायनो थाखाय हायाखै मानोना बिथांमोननि न'खराव बिदि हाग्रानि मैदेरा फैनानै जिहेतु अबस्था खालामबाय जाय न'खरा जिहेतु बोथिसे ओंखामनि थाखाय गोबां खस्थ' खालामो बे न'खराव हाग्रानि मैदेरा बेबायदि अबस्था खालामफैदों थारैनो बिथांमोना हास्थायदों जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना हयथ' सहाय खालामो आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे सहाय खालामो बेखौ बिथांमोना हास्थायो आरो बे मैदेरा दिनैल' नङा गोबां जायगायाव फैनानै बेबायदिनो सुबुंनि हानि खालामफैयो बे हानि खालामनायनि गुबै होबथानायनि राहा बेखौ सरकारा थाबैनो खालामना होनांगौ मानोना जों सुबुङा थांना थानायनि जिहेतु बेफोरबायदि खैफोदजों भुगिनांबाय थायोबा थांना थानायाव गोबां समस्या जायो बेखायनो नोंथांमोनखौ नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायो दैदेनगिरि बिथांमोनखौ राजनिथि नेता बिथांमोनखौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिखेखखे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ खावलायो जितु बे हाग्रानि मैदेरखौ जाहाथे गावसिनि थाग्रा जायगायाव लांनानै मोजाङै जोथोनै लाखियो जाहाथे सुबुंनि खहा खालामा बेखौ नोजोर बोनानै जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोना जिहेतु बेखौ नोजोर होयो आरो जाय बिथांमोना हानि खालामजादों बेखौ नोंथांमोना थाबैनो फैनानै माबा मोनसे बेबस्था खालामफैना होनांगौ होननानै खावलायो आरो बे समाव नैबे बिजोंनि गेजेरजों जों बे ओनसोलाव मिथिनाय बायदिबा गोबां मैदेरा फैनानै थांनाय
थांनाय 10-15 सिगां बे ओनसोलावनो देउलगुरि गामियाव सानै सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गाथारना गालाङो। महिनी महन बसुमतारी आरो जामिनी खाख्लारि बिथां सानैखौ हाग्रानि मैदेरा फैनानै गाथारलाङो। बिथांमोननि सायावबो दासिम हयथ' सरकारफ्रा बा फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे मावनांगौ खामानि तदन्तफोरखौ लायाखै होननानै जों मिथिनो मोन्दों। थारैनो बेफोरखौ दैदेनगिरि बे ओनसोलनि जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा नोजोर होनांगौ आरो बे समस्याखौ माबोरैहाय समाधान खालामनायनि राहा नागिरनांगौ। बेखिनिखौ प्राइम 24 हेडलाइन्स बिजिनि गेजेरजों फोरमायबाय। आरो गवालपारा जिल्लायाव हाग्रानि मैदेरखौ होबथानो बा होबथानायनि राहा गैयैनि जाहोनाव बेनि सुबुंफ्रा मोनसे गावसिनिनो सानखांना मोननाय माखासे आयदा बाहायनानै नैबे गुफुर गुफुर नुनाय खागदावना दोननाय प्लास्टिक नोंथांमोना नुदों। थारैनो बेजों बिथांमोना होबथानायनि मोनसे लामा। थारैनो बे गुना आरो बिनि सिङाव प्लास्टिकफोर खारदों आरो थारैनो माब्रै थाबथायो बेखौ जों मिथिनो मोनाखै। जिहेथु बेखौसो मैदेर मासे होबथानो हागोन बेजों बेखौ माने सन्देह असम्भब। जे लाजिनांगोन जोङो सरकारफोरखौ बा जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सुबुं बिथांमोनखौ। मानोना नैबे जोङो मैदेरखौ रिजार्भआव दोनहैनो नागारि जिहेतु जोंनि बे रायजो राजाफोरखौ उसुबिदा खैफोदाव खोलैनाय बे गोबां मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनबा गोबां न'खरनि सुबुं जिउ खहा जादों आरो लोगोसे बे न'खरफोरनि न' गाख्रेबनाय खेथि आबाद जानाय बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। थारैनो जाय सुबुङा जोंनि सुबुंफ्रा आबाद मावनानै जायो बे आबाद थिलियाव आबाद समाव मैदेरा फैनानै जाजोबलाङो। सम जाबा न' बां लुनाय बेखौबो सिफायलाङो। दा बेनिफ्राय बासिनो थाखाय राहा नागिरनानै बे गुना दोंसे सोंनानै रिथि रिथा बे जोंनाय प्लास्टिक गुफुरफोरखौ खानानै बारग'नो थाखाय राहा नागिरदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा। थारैनो नोंथांमोना बुजिबाय। बे समाव नोंथांमोननो बेखौनो फोरमाय